खुलुमबाय गिबियाव नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों सीएम ट्रिपल ए जीवन प्रेरणा स्किम निजुत बाबु आसुनि बेफोर स्किमनि बागै माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना बेखौथ' मिथिबाय जानो हागौ जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ नोंथांमोना फैगौ फेब्रुवारिनि 10 तारिखआव मोननो हासिगोन बेखौथ' नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ दा बिनिफ्राय सीएम ट्रिपल ए नि फैसाखौ नोंथांमोना फेब्रुवारिनि 6 तारिखनिफ्राय मोनजेननो हासिगोन सासेयाव 1 लाख करै दा बेखौबो नोंथांमोना मिथिना मोनबाय जानो हागौ आरो नाथायबा नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे जीवन प्रेरणा स्किमनि फैसा सोनायनि बागैनो खोन्थाहरनोसै फैसा सोनायनि सिगाङावनो नोंथांमोना गोबां प्रसेसै थांनांगौ जाबाय नोंथांमोननि नैबे एप्लिकेशना जेनेबा नोंथांमोना गिबियावनोथ' अनलाइन एप्लाइ खालामबाय दा बिनिफ्राय बे अनलाइन एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथांमोना जा प्रिन्ट आउट मोनबाय दा बेखौ नोंथांमोना कलेजाव साबमिट खालामहैनांगौ दा बेवहायबो गोबाङानो नोंथांमोना कलेजाव साबमिट खालामहैयाखै दे दा बिनि थाखायनो नोंथांमोना सोरनियाबा एप्लिकेशना मायाव थाबथानानै दङ कलेज अथ'रिटियावनो जोंहा थाबथानानै दं आरो दा जायफोर नोंथांमोना जेनेबा कलेजाव भेरिफाइ खालामनो हैयासै नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम सिगाङावनो खोन्थाहरदोंमोन जेनेबा कलेजावबो नोंथांमोना हैनांगौ होननानै दा जिखियानो जाया मानो गोबां नोंथांमोना हैखाजोबदों जानो हागौ साफा सानै नोंथांमोनाल'सो जेनेबा प्रिन्ट आउट खालामनानै कलेजाव नोंथांमोना एप्लिकेशनखौ साबमिट खालामहैयाखै जानो हागौ आरो दा जिखियानो जाया मानो बे एप्लिकेशन उइथ कलेज अथ'रिटिनिसिम थांनायनि उनाव जोंहा बे नोंथांमोननि एप्लिकेशना बबेसिम थाङो इउनिभार्सिटि लेभेलाव जोंहा बे एप्लिकेशना थाङो दा बे इउनिभार्सिटि लेभेलाव थांखांनायनि उनाव प्रग्राम अफिसारा नोंथांमोननि बे एप्लिकेशनखौ बिजिरना नायो बिथांमोना भेरिफाइ खालामो बिनिफ्राय नोंथांमोननि बे एप्लिकेशना फैसा सोनायसिम थाङो डिसबार्समेन्टसिम जोंहा थाङो दा बे डिसबार्समेन्टसिम नोंथांनि एप्लिकेशना मोनहैबायथाय नोङो टेनसन गैला नोङो फैसाखौ मोननो हासिगोन नोंनि बे स्टेटासाव जेनेबा दायो एप्लिकेशन इन डिसबार्समेन्ट बिसिम नोंनिया सहैबायबा नोंथाङा टेनसन गैला नोङो बे नैबे निजुत माबानि जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ नोंथाङा मोनखासिगोन होननानै सानना लाबानो जाबाय कमप्लिटेडा जेब्ला देखायगोन नोंनि बे एप्लिकेशनाव जेब्ला नोंथाङा माबानि नैबे फैसाखौ मोननो हागोन नैबे 2500 फैसाखौ जेब्ला नोंथाङा फेब्रुवारिनि 10 तारिखआव मोननो हागोन अब्लासो नोंनि बे स्टेटासाव बे कमप्लिटेडसिम नोंनि बे एप्लिकेशना सहैगोन आरो दा बेखौ नोंथांमोना बयबो बुजिना मोनबाय जानो हागौ गोबांनियानो रिजेक्ट जादोंबो होननानै आं बेखौ मिथिना मोननाय जादों मा जाहोननि थाखाय रिजेक्ट जादों दा बेखौथ' आं बुंनो हाला आरो माखासेना मा जादों नोंथांमोननि स्टेटासाव नोंथांमोना नायोबा मिथिना मोननो हागोन सोरनियाबा कलेज अथ'रिटियाव थाबथाना दङ सोरनियाबा एप्लिकेशन उइथ इउनिभार्सिटि लेभेलावनो जोंहा दासिमबो थाबथानानै दं आरो बेबादिबो जादों दा बे मानि थाखाय जादों दा बेखौथ' आं जेबो बुंनो थांला नोंथांमोना बयबो भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोननि नैबे जीवन प्रेरणा स्किमनि अनलाइन एप्लाइ खालामनायनि स्टेटासा नोंथांमोननिया दायो मासिम सहैखो ना रिजेक्टसो जाबाय नामा बेखौ नोंथांमोना नायनानै खोन्थाहरबानो जाबाय स्टेटासखौ नोंथांमोना नायनांगोन अब्लासो नोंथांमोना मिथिनो हागोन नोङो नैबे जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ मोननो थांगोन ना थाङा बेखौ नोंथांमोननि एप्लिकेशना एबा एप्लाइ खालामनाया जुदि स्टेटासाव देखायबायबा एप्लिकेशन इन डिसबार्समेन्टसिम नोंथांनि एप्लिकेशना थांबायबा नोंथांमोना 100% सियरटिखौ लाखादो आरो नोंथाङा फैगौ फेब्रुवारिनि 10 तारिखआव 2500 करै फैसाखौ मोननो हासिगोन होननानै नोंथांमोना सानना लाबानो जाबाय दा बिनिफ्राय फेब्रुवारिनि 10 तारिखआव नोंथांमोना 2500 फैसाखौ मोननायनि उनाव मार्च मासाव खै तारिखआव मोनगोन दा बेबादिथ' जेबो बुङाखै चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम एनाउन्समेन्ट खालामना होनो हागौ खोमा जेनेबा नोंथांमोना मार्चनि 1 तारिखनिफ्रायनो बेबादि मोननोबो हागौ दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना फेब्रुवारिनि 10 तारिखनिफ्राय जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ मोननो हासिगोन बयबो नोंथांमोना गावबागावनि स्टेटासखौ नायनानै आंनिसिम नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय माखासे आंनिसिम गोबांनो खोन्थाहरदों आरो जेनेबा एप्लिकेशना जोंना दासिमबो कलेज अथ'रिटियाव थाबथानानै दं माखासेया बुंदों प्रग्राम अफिसारसिम मोनहैबाय माखासेया कलेज इउनिभार्सिटि लेभेलाव जोंनिया मोनहैबाय बेबादि होननानै नोंथांमोना गोबांनो आंनिसिम बुंहरदों आरो बे साननैसोनि गेजेरावनो बे खामानियाथ' जोबजोबनांगोन अब्लासो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन आं बेखौ नोंथांमोननिसिम दानिया नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय बयबो स्टेटासखौ नायनानै नोंथांमोना भिडिअखौ मोसाव कमेन्ट खालामना खोन्थाहर दा बेनिफ्राय नैबे सीएम ट्रिपल ए नि बेनिफिसियेल लिस्टनि बागै नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंहरदों जेनेबा फेब्रुवारिनि 6 तारिखआवथ' नोंथांमोना फैसाखौ मोननो हासिगोन होननानै बेखौ मिथिबाय नाथायबा सोर मोननो हागोन जेनेबा बेनिफिसियेल लिस्टआ बहा मोनगोन होननानै नोंथांमोना आंनिसिम सोंहरदों आरो बेनिफिसियेल लिस्टखौथ' बेबादि अफिसियेलि बिथांमोना नैबे सीएम ट्रिपल ए नि अफिसियेल वेबसाइटआव बिथांमोना आपल'ड खालामा नोंथांमोना बेनिफिसियेल लिस्टखौ मोनगोनबाबो एबा नायनो सानदोंबाबो नोंथांमोना डिसि डिस्ट्रिक्ट कमिशनार बिथांनियाव थांनानैसो नोंथांमोना माबानांगोन आरो नायहैनांगोन नोंथाङा सेलेक्ट जागोन ना जायाखै अब्लासो नोंथांमोना बेखौ मिथिना मोननो हागोन बेबादिथ' अफिसियेलि बिथांमोना बेनिफिसियेल लिस्ट बेबादि अफिसियेल वेबसाइटआव
बिथांमोना पाब्लिश खालामना होनाय जायाखै गोबांनो नोंथांमोना भिडिअबो नुदों जानो हागौ इउट्युबाव बेनिफिशियेल रिलिज होबाय बायदि बायदि नोंथांमोना नुदों जानो हागौ नाथायबा बेबायदि अफिसियेलि बिथांमोना अफिसियेल वेबसाइटआव होआखै जे बेनिफिशियेल लिस्टखौ नैबे नाम थानायफ्रा मोननो हासिगोन बेबायदि बिथांमोना होआखै जानो हागौ खोमा नोंथांमोना डिसि अफिसफ्राव थांनानै जुदि चेक खालामना नायहैयोबा नोंथांमोना बेनिफिशियेल लिस्टखौ मोननोबो हागौ आरो दा जिखियानो जाया मानो जायफोर नोंथांमोना सेलेक्ट जागोन जायफोर नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ नोंथांमोना मिथिना मोननो हाखागोनखा नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा फैगौ फेब्रुवारिनि 6 तारिखनिफ्राय जोंनि नैबे आसामनि दाब दाब जायगायाव नैबे 1 लाख करै सासेयाव फैसा सोनायखौ जागायजेनगोन दा जोंनि नैबे बिटिसिनि लाइमोनफ्रा माब्ला मोनगोन दा बेखौथ' आं जेबो बुंनो हाला मानो होनोबा बिथांमोना 6 तारिखनिफ्रायसो सोलोंनायनि बाथ्राखौ बुंदों दा बेनिखायनो 6 तारिखआव गासिबो जोंनि नैबे आसामाव 1 लाख करै नैबे सिएम ट्रिपल नि फैसाखौ मोननो हाया नोंथांमोना एसे धैर्य हमनानै नेनो नांगोन जिखियानो जाया मानो एमसिसि नांनायनि सिगां नोंथांमोना बयबो मोनजोबनो हागोन एमसिसिआ फेब्रुवारिनि 27-28 तारिखखालि नांनाय बायदि जोंहा एसे माबाना दं सम्भावना दं आरो बे दिनहालागै नांगोन बायदि आरो दा बिनिफ्राय बे जाहैबाय सिएम ट्रिपल नि जोंहा आपडेटआ दा बिनिफ्राय नैबे निजुत बाबु आसनि बे स्किमनि नोंथांमोना फैसाखौ माब्ला मोननो हागोन बेखौ गोबांनो नोंथांमोना सोंहरदों ओरैनोथ' बेबादि डेट होनाय गैया सिगाङावथ' बुंदोंमोन जेनेबा निजुत बाबु आसनि स्किमनि जोङो फैसाखौ फेब्रुवारिनि 1 तारिखनिफ्राय जों सोना होगोन होननानै जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङाबो एनाउन्समेन्ट खालामबाय थादोंमोन नोंथांमोना बेखौ निस्सय खोनादों जानो हागौ नाथायबा फेब्रुवारिनि 1 तारिखआ जोंहा नै गाबोन समफोरनोसै बारा गोबाव सम गैला जोंहा दिनै खै तारिख जाखो 30 जाबायनो जोंहा जानुवारिनि दा बेनिखायनो फेब्रुवारिनि 1 तारिखआव सोगोना सोआ दा बेखौथ' आं बुंनो थांला बिथांमोनाथ' बुंदोंमोन जेनेबा फेब्रुवारिनि 1 तारिखआवनो सोगोन होननानै दाथ' जेबो नाथायबा बुंफिनासै आरो बिथांमोना फेब्रुवारिनि 1 तारिखआवनो निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौ सोमारगोन ना सोमारा बेखौ दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना फेब्रुवारिनि 1 तारिखआव मोननाय नंला साननानै लाबानो जाबाय अब्लाबो नोंथांमोना मोनखागोनखा फेब्रुवारि मासावनो नैबे आसामनि एमएलए इलेक्शननि सिगां एमसिसि नांनायनि सिगाङावनो निजुत बाबु आसनि स्किमनि जायफोर लाइमोनफ्रा इलिजिबल जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामबाय नोंथांमोना मोननो हाखागोनखा दा बेनो आरो बाथ्राया दिनैसिमाव डेट ओंखारना फैयाखै आरो आं आसा खालामबाय जायफोर नोंथांमोना इलिजिबल फरायसाफोर नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामजोब्बाय होननानै नैबे निजुत बाबु आसनि स्किमनि थाखाय मोजाङै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाबानो जाबाय दा बेनिफ्राय नैबे मा होनो नैबे जिबन प्रेरणा स्किमनियाव जायफोर नोंथांमोना गावबागावनि बेंकनि डिटेल्सफोरखौ मोजाङै होदों थिगानो दं आधारफ्रा बेंक एकाउन्टजों लिंक थायोबा एसे मोजां जायो डिबिटि सोनायाव जोंहा आधारजों लिंक थानाया एसे गोनां जायो आरो बेंक एकाउन्टआ डिबिटि डाइरेक्ट बेनिफ्राय ट्रेन्सफारनि जैसो बे फैसाखौ सोयो नालाय दा बेनिखायनो आधारा बेंक एकाउन्टजों लिंक थायोबा फैसा हाबनायाव जेबो प्रब्लेम जाया दा बेखौ आं नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय जायफोर नोंथांमोना गावबागावनि बेंकखौ आधारजों लिंक खालामना लायाखैबा नोंथांमोना माने गावबागावनि बेंकनि ब्रान्चआव थांनानै आधार कार्डखौ लांफानानै नोंथांमोना लिंक खालामना लाहैबानो जाबाय अब्ला नोंथांमोना सिकिउरिटिखौ लानो हागोन नोंथाङा जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ मोननो हागोन होननानै दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया गासिबो भिडिअखौ मुक्सआव कमेन्ट खालामनानै गासिबो खोन्थाहरलायदो मा बाथ्रा बुंनांगौ दं नोंथांमोना खोन्थाहरदो गावबागावनि स्टेटासखौ नोंथांमोना नायनानै खोन्थाहरबानो जाबाय बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबोनोबो शेयार खालामदो आरो बेनिफ्राय जोबनायाव नोंथांमोना गासिबो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लालायदो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों